मा होनदों गुबुन हारिनि बांगाल मानसिया जोंनि बर' हारिनि बै बैसागुखौ मारै सेलेब्रेसन खालामदों नायनो लादो लोगोफोर बियो जाबाय बांगाल मानसि जोंनि गरेस्वरनि आरोना थ' नायदो ओरैबायदि मोजाङै आर'नाइ गामसा लानानै मना लानानै बैसागु मागिनो फैदों नै बर'फोरजों जमाहै आरो बे एसे गोसोम गोसोम कालारनि मानसिफोरखौ नायना लाखादो बिसोरबो ओरैबायदि मोजाङै दख'ना गानदो आर'नाइ लादो ओरैबायदि मोजाङै मोसाबाय दङ नों सोरसो जोंनि आंनि नोंनि खालामबाय थायो गुबुन हारिनि मानसिफोरा बेबायदि नङा ओरैबायदि अननाय होदो जोंनि बैसागुखौ नायदो नैथिं आरो गामि खाथिनिफोरा मोसानो फैदोंमोन बेखौबो एसे दिन्थिना होबाय नोंथांमोननो बिसोरो गानसो दामदोंमोन नालाय कपिराइट फैयो नालाय बेनिखायनो এতিয়া মই বনাম মাছ হাজবেণ্ডে মাছখিনি লৈ আনিলে তাৰ বোলে বহুত মাছ খাব ইচ্ছা গ'ল তো দেখাই আছোঁ মাছটো মানে বজাৰত বহুত ডাঙৰ মাছ কাটিছিলে বোলে হাজবেণ্ডে বজাৰ গৈছিল তো তাকে লৈ আনিলে তো বাপা ঐ ডাঙৰ মাছ একেবাৰে কি মাছ এইটো ইমান ডাঙৰ দেখোন বেছি ডাঙৰ মাছবিলাক কিন্তু মোৰ খাব ভালেই নালাগে ইমান তেল মেম হায়ৰে হাই কি চাওকচোন এয়া গাইছ लोगोफोर नायदो दखन इसां बुजाना एकदमबारे माबानि आरो माना मिथिया आरोना नाखौ एखे थाव गोजा दायो आंखौ सुना लानोसै बेखिनिखौहाय এতিয়া ধুই ল এইখিনি गाइस ইমান দাম माছ আনিছে আয়ো আজি মুঠতে ইমানে টেস্টি ফিশ কারি বনাও হন হাজবেণ্ডে পুৰা পুৰা জিভা আঙুলি চাটি খাব আঙুলি চেলেকি খাব এনেকুৱা টেস্টি ফিশ কারি বনাম তো ফিশখিনি মই ধুনীয়াকৈ এতিয়া ধুই ললো আপোনালোকক দেখাই আছো সো এয়া মাছখিনি ধুনীয়াকৈ ধুই ললো এতিয়া দি দিম নিমখ এতিয়া দি দিম হালধি গুড়ি এতিয়া ধুনীয়াকৈ মিক্স কৰি ল'ম এটা এটাকৈ কাৰ এনেকৈ মাছ ভাজি ভাল লাগে কমেণ্ট কৰি জনাব মোৰ কিন্তু এনেকুৱা ইমান ভাজি কিনে ভাল নালাগে মই ডাইৰেক্ট ফ্ৰাই কৰিহে ভাল পাওঁ তেলতে হালধি দিলেহে ভাল লাগে এনেকৈ হালধিখিনি মেছ কৰি ল'লে মোৰ মানে ইমান টেষ্ট লাগাহে নালাগে আৰু না গাইছ চ' এনেকৈ ধুনীয়াকৈ মিক্স কৰি আছোঁ এতিয়া পাৰে ধুনীয়াকৈ মিক্স হৈ গৈছে এয়া ধুনীয়াকৈ মিক্স হৈ গ'ল তো গাইজ আজি মাছৰ ৰেচিপিটো হ'ব আমাৰ বিলাহীৰ লগত দিম বিলাহী আৰু পিঁয়াজ তেনেকৈ আদা নহৰু পেষ্ট দি কিনে বনাম আপোনালোকে ধুনীয়াকৈ চাই যাব বিৰাটেই টেষ্টি হ'বলৈ গৈ আছে কাৰণ বহুত ডাঙৰ মাছ এইটো लोगोफोर नै फ्राय जाखाबाय नाया दायोखौ थिखांना दोननोसै ओरैबायदि मोजाङै फ्राय जाखादो मानसिफोरा एकदम रेड चिलि माबा माबि कालार होनानै कालारटुके किबा बोरैबा खालामना होयो ना गिदिर जाहा बेबायदि नङा एकदम कालारलेस आरो जोंहा कालार बहुत खम होयो फ्रायदोनो गोजा खालामनो होयो आरो हाजबेन्डआ बेबायदि ओमफ्राय आं आरो रेस्टुरेन्ट होबाथाय बिराद ड्राय जायो आरो एसे धुनियाकै उठाइल' थिखांलायनोसै दा नाखिनाखौ फ्राय जाखाबाय स्रां जाबाय लोगोफोर एकदम बोरैबा लांदां बोरैबा नांथांदों आरोना लोगोफोर बेखिनिखौ बोरमा फैदों नुबायना बोरमा मोखौ जाहोनावसो एखेबारे आदार जाफायग्रा जादों एकदमबारे खालि बोरैबा नांजोबदों आरोना खामानि मावबासो मोजां नांगोन थ' এইফালে চাব পাৰে পিঁয়াজ নিহুৰ গোটা নিহুৰ এইফালে বিলাহী আৰু এতে আদা পিচি লৈছোঁ আৰু এইফালে জলকীয়া কেইটামান চ' এতিয়া মই এইখিনি ধুনীয়াকৈ ভাজি ল'ম এয়া চাব পাৰে মাছখিনিও ধুনীয়াকৈ ফ্ৰাই হৈ গৈছে গোটেইখিনি ইয়াতে এতিয়া দিম পিঁয়াজ এতিয়া গোটা নিহুৰ পিচি লোৱা আদা জিৰা গুড়ি অকণমান গোটা জিৰা দুটামান অকণমান হালধি গুড়ি কাটি থোৱা জলকীয়া চ' এতিয়া এইখিনি ধুনীয়াকৈ মিক্স কৰি দিওঁ लोगोफोर दाहोनोसै आङो नै बिलाहि हाना लानायखिनिखौहाय माने खाथियाव गान दामबाय थादोंमोन नालाय लोगोफोर बेनिखायनो कपिराइट फैगोन होननानै आङो भइस डाबिं होबाय आरोना थ' नैथिं नायदो लोगोफोर आरो नाखिनाखौ आङो फ्राय खालामनानै फट' थिखांनो होना थांबाय आरोना बे मैथ्रु बिबार खाथियाव थ' नायदो लोगोफोर नैथिं नाखौ बिलाहिखौ एवखांनानै आङो नाखौ होबाय बिनि उनावहाय दैखौ होनानै दसे उनाव खोबना होबाय थ' नायदो लुक स' लोगोफोर नेया जाबाय दासो बोथोरा एकदम स्रां खालामबाय आरोना बेलासिसो एसे स्रां खालामबाय
So बारा गरम जायसे बोथोरा दिनै मोजां जाबाय बैसागु बोथोर मोसानायफोरा बोथोरा बिराद मोजां जादों आरोना बैसागु मोसाग्राफोरनि थाखाय so आङो नै माइरं एसे लामना होदोंमोन सोना दोनहैनोसै माने एसे फिथा जानो लुगैदों आङो एन्थाब फिथा ना मा होनो थाव फिथा जाना अनासि फिथा नामा थाव फिथा जानो लुगैदों नालाय लोगोफोर बेनिखायनो एसे सोमदोंमोन आरोना so दायो बे सान्दुङाव दोनबाय दसे so रानबाय दा इखौ देनोसै आरो फिथा बानायनोसै आरोना लोगोफोर so थुदो बिदिब्ला नै मास डाঙर मास गाइस आङो नाखौहाय जाखांबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय ओरैबायदि टेस्टि जाखादों नाया so दायो नै मोनाबा जाखाबाय मोनासिगोन आरोना so दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर मोजां मोनो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय so लास्टाव नै बैसागु मासानो फैदोंमोन जोंहानाव थ' ससे क्लिप लाबाय आरो नोंथांमोना दिन्थिबाय आरोना थ' नैथिं आं फैसाबो होबाय बिसोरनो ओमफ्राय थांबाय आरो बारदो माबा हा अ मा होनदों अ मालिकखौ ओइयो दंहैयो बियो अ मा होनदों देलोंना र' ज' फाय होमबालाय